Hello everyone, नोंथांमोनखांनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो फिन खनसे बरायनाय थालायबाय। थ' दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना। थ' दायो आं दंफैयो बरमानि राज फुजायाव आरोना। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थालायदो आरो भिडिअखौ मोजां नुयोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होलायदो आरोना। ओमफ्राय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दायो आं इन्ट्र'खौ बेयावनो होबाय आरोना। थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दानिया आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। हेल' गाइस, मोनफैबाय, बरमा मोनफैबाय। जि मानसिखा नै लोगोफोर, गारि नै लोगोफोर, गेट मोनबाय, गेट जि मोजांखा। ब्लग हाबनोसै होनलाय, ब्लग हाबनोसै दा जोङो। गेटआबो नै फैसा मासे खादोलै, मासे खादो दख'। रेल साफासिन। जि मोजां खादोहाय। सानावबा जों आयो हरावल'सो। जि साफा लोगोफोर, माबायानो लामायानो नै ओइजासो लामाया। हा इसालाय मम थांदों मालाय। ए थुबा नायलांखानोसै नामा। हे गाइस, जि साफा जाखादो, मानसि जासाबदो दख'। ओइनो दलङा जि मोजां जाखादो। मुर्तिखौ नायलांनो फैनाय जि मोजां नै मुर्तिया गाइस मोननै। राम लक्ष्मण नामा? नै मन्दिरा जि मोजां, राधा कृष्णनि ना। ओइनो बबेयाव थ' हाबना नायलांनि, मुर्ति नायलांनि र' एबार। बेफोर मा बुस्थु आंथ' खोन्थानो रोंनाय नालै। ए श्री कृष्ण जोनोम मारनि नै आरो जि मोजां मुर्तिफ्रायनो। ओइ लांनाय कृष्णखौ लांनाय इयो दैयाव लांनाया। यार मा इमालै हो बिमाफोराथ' फैफानायबा खोन्थानो रोंगौमोन। आरो जिबौ जानाय नामा कृष्णखौ? इपिनिया इनो लाना थांनाया रलै नायनि। नै मालाय बबेयाव ओइनो फट' थिखांग्राया। ओइ मा जायो ओइयावबो थिखांदोंमोन दख'। यार मा दावरायखौनो सेफायनाय नामा? दाउखौनो सेफायनाय नामा? जलाय लांदो इनो मालाय राजाया। सारि फुलायनाय नेया। अ बिदा फं माबाया 100 जन नामा? इसानि पास पान्दब। ओइनो दैयावबो दं दख'। थांनो होआ इनो, थांनो होआखै देखि। ओइनो
नामा दैयाव जिबौनि नागमोन नामा आं माबायावसो दोङो दोङोनो माबा जि मोजां मोजांखा मुर्तिफ्रा ओइनिफ्राय गैला खोमा नै महादेव गाबोन राजा न'खर फैयाव इयो हनुमानसो बरमायावसो फैदो आङो थमासखौ दोननो दोननानै नायना थांसै हाग्रा गैखाया खोमालै र' बेखौ मोजां थिखांथारनोसै आं जि साफा नुखादोलै हाग्रा दोंखायोमोन ना दोंखायोमोनथ' खोमालै हाग्रा जि साफा नुदों नै लोगोफोर आयु नायबाय थानो लुगैबाय आं आङो हर थालांसै आं इयावनो नै ए गाव जाबाय नै गैला खारदो ओइ बान्दरखौ नायनाय ओंखायनोथ' बान्दर रखम थादों ओइ मोखां खोबथेलायदो लाजिदो बान्दरा नै आरो बाथाव Bisa tutup malah. Rolai, murci menai siapa ya ini nih? Sih, mudah karena aku pernah naik ke. Popo biau, kau tuh loh. Ini yuk akan balik ke mana? Sorry, aku beri kakun. Asal teh. Kau mana nai? Angah nai nungali usai kena kakun kenapa? Engkau itu. Nih, mama ini yang ibu kakun nai nungalai. Ini nar nau. Mama coba lagi nau kulai. Tren Shillong thằng này từ mà lại tren nào Mumbai Delhi thằng này đây khi bảo hotel các bạn đi here bây giờ mà nhiều là khi là iki bara gaya ini iki dengmen coba gak kena gak kurus bayi ini yo kumpul गोजां बोथोराव लांदो इनो ओइ लायखिबो नामा
नायनोलै होंगो दोंगोथार फैनाय लांथारनि ओरै गिदिंसै इसोरलाय tilu tilu nih siap siap Langbai thằng em hả? Hả? Xin bạn chị guys. Kita ni kita nama. Mana ada kita? Ini nama apa? Bipang nama ini. Bipang itu nama ini. Siapa kita? Oh ini bagus tulis. Ibu, lu tanya. Oi, berbagus tuh, Nah, tukeran lotari, guys. Tukeran lotari. Sembilan hari musim muda mendra dokona gamnya musim mendra raja rekau. Kona mana nih? Bisa nggak nunggu terus nangge? Pining nana. Woi di pining nana tak? Seru. Nah guys, pun muzang dana lah bayang ke. Sang lah kayak nggak Nah. Ini rok gimana? Tuh ya siapa? Malah foto lah sedih ini. Aku mau murtir aku foto ini. Soalnya lain apa? Langsung kalian kayu. Lain pasti kalian dengar mana? Malah foto lah sedih mati. Tuh saya ulang ini nih, yuk tuh. Tuh nih yuk. Yuk. लोगोफोर फट' थिखांगासिनो दे ओरैला आं थिखांनि दे फट' थिखांगासिनो मालाय दे नोंसोर नोंसा हाय होन हाय गासिनो फाय दे केमेरायाव नाहर केमेरायाव मालायनो भिडिअ लासोदो नै लोगोफोरा साफा-साफाथार नै मार मानसिया बाय दोङो दुइनि माबानायखि दिसिङाय ना माबानायखि साना जानो गाय साना जानाय दे साना
দুৱাৰ খুলি দিম আৰু ৰাইজ আপুনি আপোনালোকৰ যিকোনো সংগ্ৰহ কৰিব পাৰিব পঞ্চদশ নাট্যকৰ্মী ৰাইজ বৃহত্তৰ বৰমাঞ্চল ৰাস মহোৎসৱ উদযাপন সমিতি আমন্ত্ৰণ কৰি অনা কলাগুৰু থিয়েটাৰ আজি দ্বিতীয় তথা অন্তিম নিৰ্বাচন সৰ্বশ্ৰেষ্ঠ নাট মই আন্ধাৰৰ ৰজা মই আন্ধাৰৰ ৰজা মই আন্ধাৰৰ ৰজা মই আন্ধাৰৰ ৰজা जाबाय दे hotelaव Songmin Jan नायफैयो ओंखाम उखै सोबा नुवाखै नोंखौ लायाखै खान्थिखौबो मानो होनोसै ना ए गोदाननिफ्रायसो बायना मोजां मोनदोंलै आरो न'खासो बाय थांसै जोङो हटेलाव जालांसै दे होना जादो दे नै सावमिना मोनफैबाय जोंनिया दे होना हो नै माबा सावमिन माबा काला कालासो हब जाबाय नै जानोसै लोगोफोर होबाय दे नोंगो मा गोसोम गोसोम काला काला सावमिनानो माबा guys malnya kakak sebut mana itu kembali kamu suka nggak bisa sih 대사 nhiều đơn nhiều 퍼센트 작았네요 kalau beli lut saya lebih boleh này kasih xong mình lên này là mồ hôi để sao để dạ đây